गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबावनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय जोङो टुक्लुखौ नायहैगोन आरोना नायलाय टुक्लुखौ नायहैगोन होनना साननायावनो बोरै दै जाखो गाहायावहाय ओरैबायदि दै जादों थ' दिनैहाय बिराद सप्तासे जाबाय टुक्लुखौ दिनैनिया नायहैनो नागिरदों जों दायो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै केम्पासा बिसिना बिदि आरो नै गेटआ नै दासो जोबदों बिसोर गासिबो माथो रोङा आरो नै बोरै बोरै रायलायो ओमफ्राय हिन्जावफोरना नै बै सानैया हिन्जावफोरना ओइ बिथिंबो दङ नै नै केक बानायनाया आंबो जानोसै सासेनो जाहोगासिनो जा सना जानो मोनाखै खोमा बेस्रा जा मानसिया नुवाखै बोरैबा जालायलायदो आंबो जानोसै नै बिसिना स्कुलनि गेटआ लोगोफोर बाजार खालामनानै लाबोबाय बे जाहैबाय मासरुम ओमफ्राय बे मासरुमखौहाय रुखांनानै नैबे बाटारजोंहाय अनलि संख्रि आरो ब्लेक पेपार होनानै जाबानो बिराद गोथाव मोनो आङो ओमफ्राय नैबे जाहैबाय पालें फ्रेस ओमफ्राय नैबेबो बिन जा लुथुबखा नायलाय आं बायदि जा लुथुबखा आरोना ओमफ्राय नोंथांमोना बिदि मासरुम लादुखौ जानो मोजां मोनो ना मोना आंथ' बिराद मोजां मोनो ओमफ्रायहाय बेनोसै आरोना बाजार खालामना लाबोनाया दिनैहाय संनायखौबोथ' आङो दायो नोंथांमोना दिन्थिखानोसै मा माजों संगासिनो थारमाने आंनिया फैनायाव लेट जाबाय नालाय बेखायनो संग्रोखाबायमोन आरोना गोथावनो फैदो जानो नोंथांमोनाबो नै बिथिंहाय बिराद गोथाव संगासिनो नैबेयो जाहैबाय माबा खुमब्रा फुलकबि माबा माबि मिक्स दै ओमफ्रायहाय नैबेयावहाय बख'नानै बेदर जि एसेल' नुखायो नालाय भिडिअ'आव ओमफ्राय बिनि उनावहाय नै बिथिं जाहैबाय ना बे नाखौ पालेंजों रुनाय जागोननो नैबेखौ बे नाया गोथाव जागोन ना गोथाव जागोननानै गोथाव जागोन जाहानैखौ बयबो होनगासिनो आनैया सिख्लानिफ्राय सिख्ला जालांगासिनो होननानै थ' बिसोरो थेंक इउ होनना बुंहरदोब्रा थेंक इउ बयनिसिमबो लोगोफोर ओमफ्राय आंना हाथाया बुजिसै आरोना हाथायालाय मा हाथाया गुजिसैनो बे हाथायखौ थाब बानायसै नानै थाब बानायसिगोन आरो आं ना र' हाथायखौ देखायना होखानोब्रा उनाव मोजां मोनो आरे दा फार्स्टनिखौ देखायबा उनावहा मोजां जागोनब्रा बिदि खालायसै मोजां सुदो माथो गड प्रमिस बा आसुगुरखौ नायमान दे आसुगुरखौ देखायना हो अयथासार दे आसुगुरखौ मोजां देखाय गुफुर गावदांथार ओमफ्राय आनैनि आखाया आंनिफ्रायबो गुफुरसिन नायलाय गाइस नै आयौ आं जि गोसोम नै ओमफ्राय इनिया मोखाङा गोसोम ओमफ्राय आखाइफोरा जि स्लिम नायलाय जि गुफुर ओमफ्राय नाय आंनिया आयौ आंनियासो गोसोम खिन्थु आंनिया मोखाङा मोजां आरो एसे गन्थं गैयाबाबो आंखौनो बिराद मोजां मोनो आरोना वाव आनै मा होनबावनो आङो नोंहा मा गैया गासिबो दोङो हां लानो गन्थं दोङो खुगाथिं जानो दोङो गासिबो दोङो रायलायनो हायो मानो हायो खिन्थु भगबाना गासैनोबो बे बुस्थुखौ हरा थ' जोङो बेखौहाय भगबानखौ थेंक इउसो होननांगो थेंक इउ गोसो गोरबोजों डिम्पल थांगलायसो नाया नोंनिया ओइथिंलाय इथिंल' माबा खालामलायनोसिगोन जि जोलै देखायोब्रा गावनि माबाखौनो डिम्पलखौ आरोना ओमफ्राय आं सासे मानसिखौ दिन्थिनो र' नोंथांमोननो जोंहा दुगुआ उन्दुगासिनो बोरै माबालायदो
Langtatang buwis. Ya, si ham iting ham na le. Bil thay na le. Sida ham na le. Ay. Ah. Budi bom dusun be. Undusun be sudah? Sudah. Deu. Parcel sopide zarani fry. Jam मोजां खा लोगोफोर थालिराबो थाइसेयानो जि बुरजा जाखायो आरोना नै बेसेबा गिदिरखा ओमफ्राय नै दायो आङो ड्रागन फ्रुट्सआ जि फिसाथारमोन बिराद मोजां मोनो नालाय आङो ओंखायनो थाइब्रै लाबोबाय दा इखौ हानानै जानोसै आं बिराद मोजां मोनो दे फ्रुट्स जानो ओमफ्रायहाय नै हानानै जानोसै आं बिराद गोथाव मोनो माबाखौ ड्रागनखौ ओमफ्राय लाकिलि नैबे पिंक कालारखौहाय मोनबोबाय नै पिंक कालारखौहाय बिराद मोजां मोनो आङो नै आयौ जि साइजखा दा देखायगोन र' आं वाव नायलाय जि मोजां जि किउटखा ना र' आं स्पिड मदाव हानानै लानोसै नै नायलाय जा मोजांखा आयै सना लुटुपु नायलाय लोगोफोर जा साइजखा आरोना नै लुथुखा वाव नै हानोसै एबार दे आनैया ओंख्रि संबाय थादों नालाय आनैनो मोनसे हैना फैनोसै आनै वाव बिराद गोथाव ना बिराद गोथाव मोनो बेखायनो आङो आनैनो दौफा फायबाय आरोना बिराद गोथाव मोनो माने बे होमबासो गोथाव संगोन नालाय बेरदों हाखांबाय जि मोजांखा नायलाय कालाराबो ओमफ्राय नैबेखौ जानोसै आङो आखायाव ओरैबायदि नांबाय नेचारेल ब्लासार आरोना बेयो नै ओमफ्रायहाय आङो स्पुनजोंनो जाला फर्कजों जाला आङो नै जि कालारिंखा ओरैबायदि गोदै ओमफ्राय बेबायदि हट पिंक कालारनि ड्रागन फ्रुट्सखौ सोरबा आंनो जायोबाथाय आं गलिलांखागोन आरोना ओरैबायदि टेस्टि नै नोंथांमोननि थाखाय बे ससेया टाटा नै जोंहा आलासिया फुरा जागासिनो डेन्जारसो टेक्लानिफ्राय बडिया डेन्जारसिनसो बिनिया एकदम हाय होनना बुंहरदोब्रा आंनि लोगोखौ मा जागासिनो दा ड्रागन फ्रुट आरो थालिर बेखौ जाबा बडि जायो नामा बडि जायोनो आरो एसे दाग्रा जायो मोनसे दाग्रा जायो ओंखायनो बेखौ जाबाय आरोना दाग्रा जानायनि दा दे दिनै आं बोराय जाबाथाय नायनांगोन ना आरो खानाया नायलाय खानाया फुरजोब्बाय बाराद्राय माने कालार लगायबा थाब माबा मोनफिनोबा नंगौ गैया गाइस नोंथांमोनाथ' नैबेखौ नुबाथाय सिनायखाबाय दा बेनो जाहैबाय आंनि मानि सेभिं बक्सआ ओमफ्राय एसे खाथियाव दिन्थिना होलाय आङो नोंथांमोना जे आंखौ होनदोंमोन ना नैबे गुदुंथिंजायहाय हाबजानानै एम्फौ अरजागोन होननाया नै ब्लेक टिप मोनैनि बेफोरजोंसो आङो नैलाय मा सोना होनदों नै मार्कारा बेसे जाखो आङो
दिन्थिनोसै आरोना दिनैहाय नै नोंथांमोना नुदों गोजाननिफ्राय देखायनायखौ बेसे गिदिर बे बुस्थुआ बेसे मोजां आरोना ओमफ्राय नै दिनैयो माबा सोगोन आङो 1000 नै मोनसे लाइना जोब्बाय लोगोफोर नोंथांमोना सोंदोंमोन ना आं सोंदोंमोन नालाय फैसाखौ मानिफ्राय मोनगोन आंनि सेलुनाव फाय होननानै ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि सेलुनावहाय फैयाब्ला आं लावदुमनिफ्राय खावै सोनांसिगोन आरोना नोंथांमोनानो आंखौ बुंखादोंमोन नालाय लावदुमनिफ्राय खावै सो होननानै थ' 1000 आरो नैबे 1000 सोबावनोसै नैबे 2500 थाथ'सिगोन थारमाने खेबनै सोनोसै आं ओम लwgwfwr थाबनो सलामना देखायफैब्रा थाबनो भर्ति जानायनि सोलायबाय आरो 1000 दानखाबाय नालाय आं मोननै दानखाबाय नालाय आरो मोनसेखौ सोबाय थाबैनो भर्ति जाथोंसै लोगोफोर आंनि सेभिं बक्सआ ओमफ्रायहाय नैबेखौ आङो सिकिउर खालामनोसै नैबे मलमनि पेकेटसो नैबेखौबो ओमफ्राय नैबेखौबो मार्काबो गोथिना दोनसै दाना सोरबा खावना लांगोन होननानै आं बिदिनो बिसिनायाव दोननानै उन्दुयो आरोना लोगोफोर ओमफ्राय लावदुमा आंखौ जंखायबाय थायो बे बुस्थुआ भर्ति जाबालायनो खावना लांगोननो आं एबारनिफ्राय मार्क होला गाइस आङो फैसा दोनथुमबाबो इदि दानबाय थाला आरोना लावदुमा आंखौ बुंदो इसांसां भर्ति जाबानोलायनो इ लांगोन थ' सोरबाफोर नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय लावदुमनि गारियाव नैबे बुस्थुखौ दै दाउ बेदर आलु ना पालें जासिगोन हनै जादो दे गोथावनो